हाय खुलुमबाय माबोरै दं नोंथांमोना मोजाङै दं ना आंबो मोजाङै दङ ओमफ्राय वेलकाम टु अनजालि बसुमतारी दिनै जों एम्फुया 15 दिन जाबाय 15 दिनाव माबायदि लुक जाना दं नोंथांमोना नायहैदो ओमफ्राय एसे गिदिर गिदिर जाबाय दिनै मोनगोन साननायमोन नाथाय गाबोनसो मोनसिगोन खोमा 16 दिनफोरावहासो माबोरै फैयोथाय माबोरै जायोथाय एसेबां गरम जादों गाइस दे बिदिब्ला आरो बिलाइबो नायगिरनो थांनोसै जों सान्दुं गोसायाव थुदो बिदिब्ला नायाग्रान दा थां नायनानै थां प्लिज नै फुंनि समावहा बेबायदि लांदां जाना दं आरो एसे गास 15 दिनाव फाइनेलि इसोरबो नै गुफुर एसे जाजोब्बायना गुफुर जाजोब्बाय नै एसे गिदिर गिदिर जादों ओमफ्राय गोथाङा जोबोद खम आरो जोंहा नै बिथिं मासे ना मानैल'सो इदि दङ नै गाइस मानै ना माथामल'सो जोबोर बुरजायानो दङ गोथाङाबो नै गाइस ग्रौ एबार बिलाइया लाखहाय बिलाइ दङहाय गाइस इसोरा अनथारदों नाथाय एम्फौआ एसेल' जाबाय दुखु आरो बेसेबा गोजानाव फैनानै धिके रितु बिमाया खाबायानो गाइस बिथिंबो मा बुंनो माबायदि मोनदों रितु बिमाया ओरैबायदि गोजोननाय मोनदों बिलाइखौ नुनानै आयौ खुसि लाखो हायाखै आं गाइस सान्दुंआबो जि गोसाखा गाइस आंनिया गाइस सलायगासिनो गाइस उपाय गैया गाइस बिलाइयानो गैला बिलाइ खानायखौ होआखै नालाय नै गाइस दासो होनोसै एबार नै बिथिंबो आरो फिसा फिसा माबोरै जाना दंहाय नायनोसै नै गाइस मुथासे बिलाइयाव जाजोबना दङ आरो बिथिं लोमजानायखौ दोनना होनायमोन नै गाइस लोमजानानै एम्फौआ बेबायदि जाना दं हरावहा नै गाइस एसे गिदिर नुदोंना गिदिर जाथारबाय नै बिलाइयानो गैया बिलाइ होनोसै दायो नै हायावबो जा बुरजा खोरिना दङ नै गाइस आरो इथिंबो दे गाइस बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम लोगोफोरनोबो शेयार खालामना हो अननानै आरो लोगोसे मोनसे साबस्क्राइबजों नोंथांमोना हेल्प खालामदो दे बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियानो नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनगोन गाबोन मोनो ना मोना मोनथिला मोनगोन ना आसा खालामदों नाथाय मोनाबो जानो हागौ दे बिदिब्ला बाय बाय नै बिथिं फिसायामोन आरो दे बिदिब्ला बाय बाय